Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय थालायबाय दिनैनि ब्लगाव आं नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो बेखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर दाथ' मेसें बोथोर सफैबाय मैगं थाइगं गायनायनि सम फैबाय जायफोरै मालाय फानलायनो मोनबाय फानगासिनो जागासिनो नङा होनब्ला जायफोरना हा दं आरोना ओमफ्राय जोंनाथ' बहा आरोना टाउनाव थानाय गोसोबायदि गायनो जानो मोना जाहैबाय अब्लाबो माने आङो दिनैहाय माबा मोनसे गायदों थ' बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो लुगैदों आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं मा गायदों बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनायनि सिगाङावनो आं मोनसे बिफां माने मैगं शेयार खालामनो लुगैदों थ' बे मैगङानो जाबाय बिराद टेस्टि जायो आङो जाफेराखैनोमोन होनजायो आरोना बेनो जाहैबाय नैबे आरोना लोगोफोर नैबे दौस्रेम बिराद गोथाव जाखायो नैबे दौस्रेम मैगङा आङो दाखालि सारगोनाङाव माने अमा बेदरजों संदोंमोन नोगोद माने बरिया टेस्टि जायो मेजेम मोदोममोन आरोना अमा बेदरा थ' बेखौनो आङो बिजौखौ माने खेबस' सायनानैहाय संदोंमोन आरोना बिराद गोथाव जादों ओमफ्राय दा गोदान गोरलै गोरलै खिलिबोफिनलायबाय आरोना लोगोफोर बिराद मोजां जादों आरोना नै बिफाङा आं बेबायदि गायनानै होदोंमोन नै बेबायदि गायना होदोंमोन ओरै माने मानखोलांबाय आरोना वालजोंहाय दा आं बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय ओमफ्राय आं मा गायदों बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामथारनोसै आरोना लोगोफोर दब्लायसे पियास गायबाय आङो माने गुजुदों मेलाबो जाबाय नालाय लोगोफोर निहिरबो सिरिखाबाय निहिरबो जाबाय ओमफ्राय बे जाबायनो नै गगाबो गुजुनायबो फैबाय आरोना अब्लाबो सरि आं खिन्थानोसै लोगोफोर आंनि दब्लायसे सामब्राम गोजा केटि नायदो नै आङो बेबायदि गायखांबाय बेवहाय गासै 1 किल' आरोना अजना थ' आं बेबायदि गायबाय आरोना बाथोन जानो थाखाय नै बेयावबा मेनला नङा होमब्ला नै लोगोफोर थ' 1 2 3 4 5 6 7 8 आन्दायलायलांबायहाय 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 दा सामब्राम बेदर लोगोफोर बेयावनो कमप्लिट जाबाय दा आंखौ फबनानै लानोसै आङो बेवहाय दैनिबो बिदि दिगदार जाखानाय नङा थ' बेखायनो आङो प्लेन माने गायनोसै आरो आलि खालामलायला आङो खालामनांगौबा एसे उनाव खालामसै आरोना जेब्ला बिफाङा फैयो आरोना जेब्ला बिफां खिलिबोयो अब्ला आङो नायनोसै आरो माबायदि अबस्था जायो थ' आङो गायबाय माने बाला हा आरोना बे बुस्थुआ बालाद्रायबो नङा बिदि आरो जोंनिया बियो हाया गुरै दिनै गायनायनि बिफां लाइफां बा बेगर माबा माबि फोनाय गायनायनि दिन आरोना लोगोफोर बेखायनो गायबाय आरो गायनायनि दिन थारिखआव गायोब्ला मोजां जाबाय बायो खोमा गायनायफोरा आरोना दिन थारिखआव गायोब्ला मोजां जायो नामा देना कमप्लिट जाबाय नै आङो दाथ' आङो आंनि सामब्राम दब्लायसे गायनायखौ नोंथांमोननो खोन्थाबाय ओमफ्राय बेनि अनगायैबो दंबावो माने दाखालि बृहस्पतिबाराव जोङो माने दुन्दिया बेगर फोदों ओमफ्राय बिन्स बेगर गायदोंमोन आरोना दाखालि बृहस्पतिबारावबो माने गायनायनि डेट दङमोन थ' बेखायनो गायदोंमोन आरोना ओमफ्राय बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामबावनोसै ओमफ्राय माने खिलिबायबो आरोना थ' माया खिलिखो बेखौनो नोंथांमोना नायलांफिनबावदो नै लोगोफोर माने कालार डिब्बामोन आरो बियो बेवहाय गायदों नै बेनो दाखालि बृहस्पतिबाराव गायदोंमोन बिन्सआ नैबेयाव गरनै आरोना लोगोफोर ओमफ्रायहाय बेवहाय नै बेरबाय गरसे बेयावबो गरसे बेरबाय आरोना नैबे डिब्बा मोनसेनिया बेरथ'वाखै लोगोफोर माने आङो बेरगोन सानदों माने उन सिगां जायोथ' बेखायनो नैबे मोननै डिब्बानियाथ' मोजाङैनो बेरदों नैबेनिया बेरथ'वाखै हयथ' गाबोनफोर खिलिनो हागौ आरोना
ओमफ्राय नैबेवहाय आङो दुन्दिया बेगर गारना होबाय आरोना नै बे बिगासे बेबो बिगासे होनदो ओमफ्राय आंना दुन्दिया नैबे ग्र' बेगावबो आरोना ग्र' बेगावबो मोनसे ओमफ्राय नैबेयावबो आरोना स' लोगोफोर बेखिनिखौनो शेयार खालामनानै दिनैनि आंनि बे ससे ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय बयनिसिमबो